दिल थोड़ा जज्बा दे है हाग्रामा ब्रिज खाथियाव थांबाय थादों नायनो दैजिं जायोनो बेवहाय दिनै फार्स्ट टाइम So guys, जोङो बे टाइमावहाय बे पिकनिक प्लेसआव जिखिनियावनोखि मानसिफोरा पिकनिक जायोना बेखिनियाव मोनहैदोंमोन आरोना नै जायगाया नायदा लादो नोंथांमोना जि आराम साफाखा इयाव फैबाथाय ओरैबायदि फ्रेश नांखायो आरोना बे दङ जाहोन अनसुंनि आरो नब गानजा Tahuntu dah ngare banyak mah. Cawaran. Cawaran dulu lagi. Icing juga deh. Karena itu. Terus lama ya hamad apa sih? ओमफ्राय गाइस जोङो बे टाइमाव माबा माबि रायलायलांबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय बे आंनि बेस्ट फ्रेन्ड आंनि लोगोआ आंखौ मायबा माबि होनसोदोंमोन आरोना खिन्थु गान दामबाय थादोंमोन ना माबायाव गारियावहाय कपिराइट फैनायखाय भइसखौ होनो हादियासै बेयो जाबाय जोंहानि आमाय आरोना ओमफ्राय गाइस बे टाइमाव जोङो गारिनिफ्राय ओंखारदोंमोन जिहेतु जोङो मोनहैदोंमोन नालाय ओमफ्राय गारिखौ पार्किं खालामनायाव एसे गोबाव नांदोंमोन आरोना ओमफ्राय मा होनो फाइनालि जोङो मोनफैबाय लोगोफोर नायदो इयाव दैजिं जायो आरो जायगाफ्रा इमान मोजां दे फट' मा जादों जादसो दे ओइ मा एसे थान्दा भगबान आयानो गलांदों आगैनिया ओमफ्राय दैया माथिं थांदों जों पात्ताखौनो मोनाखै उल्टासो थांदो नोंथांमोननि खिथिनो र' आङो नै नायदो एकदम उल्टासो थांदो आरो दा एकदम पात्ताखौनो मोनलायलायाखै जोङो दा इयाव दलङाव गाखोगोन जोङो दलङाव बिराद मानसि फैदो लोगोफोर एकदम मानसि आरो बिराद हा नो बिराद मानसि जादों Cuma ini mana yang besar? Nah, begau dong Holland lah. Kayak le. Kok lagi tinggal le mau udah dia. Hah? Dong lah sih bensan di sini. Masuk kim kita kore. Now. Ini video apa ini? Sini. Nunga. Na ni jalan kan? Itu yang gitu halak sih itu ulte ulang hari ya mana sih sama ya sih jangan terus sih macam apa itu mana special people sih dah purhia jaga purhia gitu biasanya gore sorni ada mana present kau mana sih punya ada dalam दा जोङो पतंजलि कम्पानियाव हाबनो नागिरदों बङाइगाव मरके जाबाय थिना लोगोफोर कम्पानिथ' थाखिबोबाय मोजां परि पतंजलि कम्पानि सिम्पु पाइजाम होननाय सिम्पु पाइजाम कि पाइजाम दोनथ'नुके दिल थोड़ा जज्बा सोर हिसाब मोनसे दङ सेंग्राफोर दङ Pada isir hakas, मोजां दिल थोड़ा जज्बा दे है